mutu kelayo tinini nungi buskango besai kok sapro 2019 bisiwo o mathono o jagano tring bisi ketal palai pro ano khateri tukmani adino musikano tongthokka je singoro muti hai stage krifano adino bo musikano naithokka yei khaijaka ba musikano oroni bororo khasrang layei naithok layei pandano tisalaja adini kongno tabuang mutu mano chini laibu mani kok angkai saglak chini Grace babu sebai sukrubai norna saikanadika tamni inggakai angkha ka hammaya paro chini boram ganang minister no bini tifang bai bini direction bai ba bon tui dunma bai no musik sing sasa naithok khalayei जों दिनै अरपान्दा थाइमांखा आबुनि बागै बनो जारा चुबानाय एबं जारा नायमोथां जारा मुरुकनाय जारा गोबां मिडिया जारा फायनाय आं बरनो बखा गाहाम याफारो आं कायसा चिकनसानो कक सावानो अत्रिं बिसि खोतालनो लगै आं कक तुम कायनि सिका कायसा काय चिफ मिनिस्टारनो सिका ताय जत्त मिनिस्टारनो खबै বিরোধী দল নিয়ে অজামারানো সাকা তিরিং নি 21 তারিখ जों हरदिबरो तिरिं पालायो 22 तारिख सरकारि छुट्टी खालायनानै बादे ताय कायसा आं सिटि सिका अमंखा चिनि 22 तारिख छनि 22 तारिख कायसा परीक्षा दंगो टीपीएससी ओ आबंखा इन्सपेक्टर अफ इलेक्शन नि कायसा पोस्ट नि बादे 8 दिननि छुट्टी सानै आं टीपीएससी चेयरमैन नो ता सेक्रेटारि सिटि सैमाने साइमाया कायथबनि हामारि मानैदा 22 तारिखनि परीक्षा इन्सपेक्टर अफ इलेक्शन नि जे पोस्ट नि जे परीक्षा आबनो बातिल खालायजाखा आबो किन्तु फुनुक जाका अरो जे नर्थ ईस्ट काउन्सिल नि मीटिंग नि बागै आमनि कोनो कैंसिल खाजाखिंपानो आं खबर मांखा जे जों चिटि सीमाबाय टीएसएफ आंदोलन खालायनानै बागैनो अमनो मोथाक जाखा हिनै आं साइमानो आबनि बागै चिनि जत्तनि थानसानि फानबायनो अमो खाना हिनै आं खाख्लायो आं पाइखागो अकम नरना कुचारि खालायनाय चिनि अतुला सिकर नायथक खायै मुसुक मन्च कतर खालायै पान्ना खालायनानै हाय चिनि रामचन्द्र गातनि हाथाय बारियावबो जों दिनैनि सिमिनो आरोबो फुड फेस्टिवल खालायै पान्दा चेंखा आं आरोबो थानाय नोंगाकाय खोना आरो पान्दा कतरुंनाय चिनि बरम गोनां मिनिस्टारबो थानाय ते गोबांना नगराय फायनाय नोंगाकाय आरो चिनि हास्तेफा मियां बबे मालायफ्रु बो फायनानि को बो कग्रिखा बेखाय चेंखा खालायो चिनि सिकला सिकलि नखबै जत्त चिनि दफानि बरमनो खुनुंनानि बागै जों अरुणाचलनि जेनिकाय तामिलनाडु जों आरो सातनानि बागै तुका शर्मिली देबबर्मानि तुई बिनि तुई दुरमाबाय खा थानचा मोसामं डेन्स ग्रुप नो तुका पारमिता रियांनि ग्रुप नो जों आरो तुबि फायका अमरा कारिबो चिनि दफानि मोसानाय जे खुमुलुंनि चिनि जे मोसानाय रंनो बरनबो जों आरो तुबि फायका आंनरनो कुचारो नरबो फायनाय फायदि अ चिनि तुलसी को ने हाय चिनि रामचंद्र गातनि आथाय बारिवो मुसक सावैनो गरना हाय एडवांस स्ट्रिंग बिसिकता ताय क्रिसमास नि थाका हम याफारै आंनि को मुसंग अंसितन जतनना हामबाय खुलुमका।